क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा स्ट्रक बेमारजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जाबा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव रोंग'थि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शिला बसुमतारीनि सार्भिसेस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इंजुरी, स्पन्डिलाइटिस, सायाटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्पेन, फ्र'जेन शोल्डार, postural correction, pediatric PT, after surgery, multiple sclerosis, post-lung infection, Parkinson's disease, post-fracture आरो disc prolapse, slip discनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेशन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6000159762 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।